मा जादों बेवहाय एकदम लामा सेरावहाय सोरनिबा दखाननि गुदियाव जिरायनानै दामदों माने बिदि लामा सामा नोंसोरलाय मा दामलाबायदों आं एसे गोमोदोंसो माने माबा क्लियार जाजोबाखैखाय आच्छा जोङो सम बिदिनो माबा रिहासल होदों आरोखि आच्छा रिहासल आरो ना ओमफ्राय दा नोंसिना बेयाव मोनबेसे गुड जेनेबा साबेसे टिम दं नोंसिना मेम्बार बेयाव 8 जन दं 8 जन आच्छा दा जेनेबा बेवहाय जेनेबा मेन लिडारा सोर नोंसिना बे मेनेजारा माथो मेनेजारा खारखोमाबालाय बोरै जानांगौ जाखो नंगौ आच्छा साहा लाबोना फैदों ओमफ्राय आङो दाहाय जा गिबिसिन माने नोंसिनाव बेयावहाय फार्स्ट माने दैदेनगिरि जेनेबा बेखौ सुनाया आरो बेखौ जेनेबा आफाद दाजेननाया सोरमोन गिबि फोरोंनो हमनो नोंनो मास्टारा आंथ' बोरायबाय हिसाबै दा नेरसोन थालांदों होननानै बे गथ'फोरखौ दा जेनेबा नोङो खै बोसोरसोनि सनावहाय स्टार्ट खालामनाय बेखौ आङो दामनाया माबानिफ्रायनो 76 निफ्रायनो आच्छा ओमफ्राय दासिमबो गारनो गोसो गैला गाराखै आरो दा बिसोरखौ सोलोंनाय गुबुन थांफ्लायो आच्छा एक्सुवेलि नोंसोरो जेनेबा बोसोराव खेबबेसेसो बेफोरबायदि भेमपाथिखौ दामो जेनेबा गायो हाबा हुखा बेफोरबायदियाव बोसोराव जोङो 6-7 बार आच्छा बिराद खम जायो नामा ना खम जायो ना एसे सोरबाफ्रा प्लेयारफ्राबो बारा स्मार्ट जायाखैखाय आच्छा एसे खम जादों खम जाहैदों आरोना ओमफ्राय नोङो दायो माबाफोर बुंनो सानो नामा जेराव सोरबाफोर जुदि नांगौब्ला हाबा हुखा बा माबा बायदिसिना जुदि जायोब्ला मा बुंनो सानो नों दा हाबा हुखायाव हमफैब्लाथ' जों थाङो आरोखि बेबायदि थांनायाव दङ दा गासिबो रेडिखा आरो जे बे जोंनि मिंमां एरियायावहाय भेमपाथि मोनबेसे दङ जेनेबा नोंनि नोजोराव जोंनि मिंमां एरियायाव बर' पार्टिया जोंनियाव दङ ओमफ्राय बामोनपुराव दं मोनसे बामोनपुराबो जोंजों एखे बायदि आरो मालाबा माने प्लेयारफ्रा गोमालायोब्ला आरो बे बेलायाव आरोना आच्छा होमबा दायो माने रेडिखा आरो ना सोरबाफ्रा जुदि नांगौब्ला माने खबर लानानै लेंहरनो हागोन आरोखि नङा होमबा ओमफ्राय दा जेनेबा मुरब्बिया नों माखौ दामो एक्सुवेलि बेखौ मा बुङो कर्नेट आच्छा खेबसे सुनायलाय माबायदि बोलो नाङा ना बोलो नांगोन नाङा आरो सोरबा बुङो माने सोरबालायनो बेखौ सुबालायनो बिराद हाथाय थाब गयलायनो गवाखैना हिनलाय खेबसे हिनलायथोना बे नंखाय बाथ्रासो ना आबौना आयं बुंनाय खोथा ओमफ्राय आङो ओरैजाय सोंसै नोंसोरो जेनेबा नों खै बोसोर जाखो आङो 3 बोसोर जाबाय बेयाव नोङो जेनेबा 3 बोसोरसिम दिनैसिम जेनेबा खामानि मावबाय थानाय हिसाबै नों मा बुंनो सानो बिदिनो आङो माने जोंनि जेन' देरबोनाय जोहोलावफोरा जेन' बेखौ बे जोंनि सारनिफ्राय सोलोंनानै लानायखौ जोङो हास्थायो बेनिखायनो आङो माने बेखौ सोलोंनो गोसोखाय आङो सोलोंनानै लादों जेन' जों उनफ्राव जोंनि रंजानायफ्राव गामिफ्राव रंजानायाव आरो बिदिनो हाबा हुखाफ्राव जेन' दामनो हायो आरोखि दानि जेनेबा जोहोलाव फैबाय थानाय सेंग्रा सिख्लाफ्राथ' बेफोरावथ' इन्ट्रेस्टआनो गैला ना खमायलांबाय माने बोलोबो नाङो होननानै बुङो आरो खिन्थु बोलोजों खोथा फैया गावबा गाव कुस्ति केपासिटि आइडिया नङा होमबा ना कुस्तिनि आइडिया थायो आइडिया थिग আছে ओमफ्राय आबौखौ सोंबाय आं आबौ मारै खबरा नोंना बेखौ मा बुङो मैदेर खोमा नामा हा खरथाल आच्छा खरथाल देलाय खेबसे होनायनाय बायदि दामो खेबसे होनायलाय मिरिफोर जादों नामाब्रा देलाय मिरिफोर जादों नामा आच्छा ठीक আছে बेयाव नोङो खै बोसोर जाखो दा जेनेबा बेयावहाय हाबना थानाया जेनेबा बिदि दामनायाव 3 बोसोरसो 4 बोसोरसो अबा जायगायाव थांनानै माबायदि जेनेबा माबायदि मोनो जेनेबा नोंसोर मा सनमान खालामो थालाङोसो बे माने देहाबो बारा मोजां थिग गैया नालाय आच्छा सिगां थाङोमोन दा गैलिया नोंनिबा बिदिखौ माने सोलोंनाया गाहाम ना सोलोङिया मोजां जेनेबा बेफोर दामनाय देनायफोरखौ आरो सोलोंनांगौ आच्छा ओजा एकदम मेन बे जाहैबाय जोंना दानि एकदम टीम बस ना बियो बस खुलुमबाय दै बस आंबो बसआनो होनबाय गाज्रि मोनगोन नामा खुलुमबाय गिबियावनो
नोंसिनि बेखौ मा टिम होनना बुङो दा जोंनिया टिमा माने रेजिस्टार जाथ'वाखै नामखौ लाथ'वाखै माबा नागिरदों रेजिस्टार खालामनो नागिरदों खिन्थु नामाखौ गुबै नाम दोनथ'नाय जायाखै दोनथ'जायाखै जराइगावआवल' जाना दं आरो खिन्थु बेलेग मोनसे नाम थायोना दोननांगौ ना बेखौ दोननाय जायाखै जोङो टिमजों रायज्लायगासिनो दं माखौ दोनगोन माया गोरोबगोन दा जेलानिखि दोनसै एबा रेजिस्टार खालामनो थांसिगोन जों मासाव इउनिफर्मबो नांगौ ना इउनिफर्म नांगौ ओमफ्राय दा जेनेबा नोङो खै बोसोरनिफ्राय जेनेबा दासिम दङ दा बावाखै गोदान टिमानथि बोसोरनि बोसोरमानो आरो बेखिनि ग्रुपखौ आंनो माने माबा खालामदों नोंनो जेनेबा लिडिं खालामनाय आरो नों गासोनाय आरो मास्टार नालाय गोदोनि पुराना मास्टार नैबेयो मास्टारा आदसा दा बियो होनबाय बेसाद दाथ' गैलिया आं थैब्लानो नंगौबो अब्ला होनबाय आङो आच्छा नोङो जे फोरोङो रायजो जायोब्ला आं मानसि नागिरदों होनबाय आं क्लियार बे नागिरजाबाय बेबायदि इसोरनि अननाय जों नागिरबाय मोनबाय आरो दा जेनेबा नोंसोर मेम्बार जेनेबा टिमाव साबेसे दं मेम्बार दाथ' हिसाबावथ' 10 जन सानैया फैथ'वाखै सानैया माबा उसुबिदा जानानै दंथ'यो आरो दाथाराखैबो सानैया दङ आरो बिदि गासै 10 जन ओमफ्राय जेनेबा नोंसोरो मासावसो बेफोरबायदि रिहार्सल होयो ना सप्तायावनो खेबसे ना माबायदि माने सम लानानै सप्तायावनो खेबसे खेबनैबो जायो माब्लाबा मासाव खेबसेल'बो जायो सम लानानैसो जायो बहाबा जे पेन्डेल मोनबायब्ला बेयावथ' नांथारगौसै सानथाम सानब्रैबो जानो हागौ एसे गोलावबा गोलावसै दा दामनायाव जे खुगा सायोना खुगायाव माबा खालामनो नांगौ आरोखि ओमफ्राय दा नोङो माखौ दामो बांसिन आंथ' दामा जेबो दामो मेनेजार नालाय मेनेजार खालामनाय नङा होमबा पेन्डेल नागिरब्ला खिन्थु आंजोंसो आरो बन्द'बसा नोंजोंहाय आरो जेनेबा नोंसोर जेनेबा हमना ला बिनिफ्राय जेनेबा जुनायफोर जुदि थाङोब्ला नोंसोर थाङो दाना आदसा थांबाय खेबनै आरो ने थिग আছে सोरबाफ्रा जुदि नांगौबा नोंथांमोना नैबे आंनि भिडिअ'आव सोरबाफ्रा जुदि नुयोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आं दा उनाव ओरै फैनोसैलाय बेजों रोसि रायलायनोसैलाय आङो खुलुमबायलै खबरा मोजां ना मोजां नोङो माखौ बांसिन दामो फालाय बेखौ माने द्राम आदसा नोङो खै बोसोर जाखो जेनेबा बेखौहाय 15 बोसोर नों अखल बेखौल' दामो ना बेखौल' दामो मालाबा सानो नामा आं बैफोरखौबो दामनां होननानै फिसाखौबो आरो ना दा जेनेबा नोङो नैबे फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफोरखौहाय नों मा बुंनो सानो जेनेबा बेफोरनि कालसारनि बेलायाव बिराद खम जाबाय बेखौ नोजोर बोनानै नोङो मा बुंनो सानो जेनेबा माने दा बेफोरखौ जाय सोलोंगोन बेयो मोजाङै सोलोंनांगौ सोलोंनानै मोजाङै खोन्थिलांनांगौ खिन्थु गोदो जों ज' दामफानाया जोंना मास्टार होनाय बायदि बै आयंआ ना आदसा खिन्थु बेखौ दामनाया 15 बोसोर जाबाय 15 बोसोर जाबाय बिसोरबो दामो बेखौबो दामो ओमफ्राय दा जेनेबा नोङो नैबे फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ मा बुंनो सानो माने सोलोंलांनांगौ मानांगौ मोजाङै लानांगौ मिथिलांनांगौ नङा होमबा दा बेखायनो जोंना गथ'फोरा माथो गारलांनो हमबाय उनफ्रावहाय मा जाहैगोन उनफ्राव मा जाहैगोन बायदि मोसानो माने बै देगफोरजों मोसागोन बायदिसिनाजों मोसागोन बिदि जालांनो हमबाय बिदिबाथ' जानाय नङा होमबा ना दा बेखायनो जोंनिया पार्टिखौ फेमफे दाबो गंथामानि ओरैनो आलदा दङ गारलांसो हमबाय खै बोसोर जाखो इयाव 4 बोसोर जाबाय 4 बोसोर रानिं ना दा जेनेबा नों सानो नामा जेनेबा जोंनिख्रुइ उन्दैसिनफोरखौहाय बा सोरबा जों अकल बेयाव बयसल' हिनजावफोरखौबो लाबोनो हागोन बा लाबोबा गाज्रि जागोन नामा हायो सोलोंनो हायो नों जेनेबा मा बुंनो सानो दा जेनेबा फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफोरखौहाय बे बेलायाव जोङो सोलोंनानै दा रोंब्ला जोङो माने जोंनि इयुन जेनेरेसनखौबो जों फोरोंलांनो आसा दङ बेबायदि फोरोंनानै जोङो सोलोंजानो लुबैयो आरो दा जेनेबा नोंसोरजोंहाय बेयावहाय जेनेबा गामिनि हिसाबै दाथ' जेनेबा नोंसोर गामियावनो बेफोरबायदि जेनेबा रिहार्सल खालामबाय बे बेलायाव सोरबाफ्रा माबाफोर बुङो नामा जेबो बुङा ना बे सानबाय नामा मालाबा जे आङो गाबोन समफोरहालागैनो आं एकदम माने गारथारनोसै आं हालाबो मालाबो बिदि होनना सानो नामा मालाबा सम सानो बेनिखायनो बे गोदानै आंनि माबा हिसाबै पार्टिया थालाङोब्ला मोजां होननानै आं सेस्था खालामो आरो सोलोंजानो लुबैयो स्ट्रं जाजानो लुबैयो दा जेनेबा बे नोंसोरनि टिमावहाय सोरखौबा एकदम बारे फन खालामनानै बा धुप धुना बा गय फाथै लालायलायनानै लेंहरलायनाय बायदि जायो नामा नोंसिनाव जायोना हरलायनाय जायो फैदोब्रा होननानै खावलायहरलायनाय जायो दा जेनेबा नोङो टिमफोरखौहाय माबायदि जाजानो लुबैयो दा जेनेबा आंथ' मोजां जाजानो लुबैयो दासिमावबो एकदम थोनबाय थायो आं मोजाङै सालायदों आंहाथ' बारा गोबाव गैला समा दाखालि थांनोबो हाला बबावबा गोजान जायगाफ्राव दा जेनेबा ओमफ्राय रायजोफोरखौहाय जेनेबा नों मा बुंहरनो सानो बुंहरदो आंनि नैबे सिरियालनि थ्रुयैहाय रायजोफोरखौथ' बिदिनोसै आरो सोलोंजानो लुबैयो
थाजानो लुबैयो बे पार्टिया थाथों गामियाव रंजानाय बाजानायनि थाखाय हाबा हुखायाव नांगौ ओरै होननानै जोङो बेयाव जुदि बेबायदि दामग्रा देग्रा गैयाब्ला जों गुबुनाव लायनो दरखार गैया बेबायदि जेनेबा सोबखौबो जेनेबा सोलोंजानायखौ लुबैदों आरोना नों माखौ लायो आंथ' नैबे जाबख्रिंखौसो लायो जाबस्रिंखौसो आदसा बेखौहाय मायदि दामो बेखौहाय जेनेबा बेखौ बांसिन खस्थ' जायोना सिफुं बा एखौ बांसिन खस्थ' जायो एखेफ्रामानो फर्मुलाया एखेयानो आदसा होमबा नोङो मा बुंनो सानो जेनेबा दा नैबे फैबाय थानाय जेनेरेसननि मानसिफोरखौहाय बिराद खम बिबाङाव नुनो मोन्दों आरोखि आंनि बेलायाव आरोना बेखौहाय नों मा बुंनो सानो दा बे बेलायाव आं बुंनो सानदों माने जोंनि बर' बा जोंनि समाजनि गेजेराव बेफोरखौ सोलोंनानै लाखिनाया मोजां आरो माने भबिष्यतनि थाखाय बा इयुनाव जोंनाव माने दामि बुस्थुथ' जों दा जोंनि गेजेराव माने बाहायनो हाया जाहैबाय सब समाय ओंखायनो बेफोरबायदिखौ खम समाव माने सोरबाफोर लाङोब्ला सोरबाफोर हांख्रायहरोबा जों थांनायाव दं बा जों गोजोननाय दं आरो खिन्थु नायल' जाल' जोंनि नैबे मिंमां हालामाव मोनसेल' भेमपाति पार्टि खिन्थु बिसोर मोननै गामिजोंसो मोनसेसो दहाय होनाखै होमबा ना बामोनपुर गामिजों बिसोर मालाबा बा नैबे जराइगाव गामिजों मिलायनानै मोनसे पार्टि थाङो मानो होनना बुङोबा माने मेम्बारफ्रा माने मालाबा समाव गावलायलायनायनि बेलायावहाय माने थोस्लाबियावहाय जेनेबा मोननै पार्टिजों कन्टेक्ट खालामलायनानै बिसोरो थाङो आरोखि बेयावहाय जोंहा मोनसे गोग्गाथाव बाथ्राया नैबे जोंनि नैबे गगामुख मिंमां हालामावहाय मोनसे जे जेनेबा भेमपाति पार्टि दङ जोंहा बे जोंबो बिनि सायाव जों गौरब खालामनो हायो आरो बे बेलायाव आं नैबेखौ बुंनो नागिरदोंखि नैबे फैबाय थानाय जोंनि सेंग्राफ्रा बा लाइमोन जोहोलावफ्रा नैबेनि बेलायाव खिन्थु बांसिन नोजोर होनायखौ आं नुनो मोनाखै स्वयं मानो होनना बुङोब्ला बांसिन जोंनि लाइमोनफ्रा माने बांसिन माने ओरैनो फ्रि टाइम जेनेबा फ्रि टाइम मोनोब्ला अबेबा जायगायाव बेरायनो थांनाय अबेबा जायगायाव माबा मोनसे ओरैनो टाइम पास खालामनो थांनाय बैफोरबायदिखौ जों नुनो मोनो खिन्थु नैबेफोरबायदिखौहाय जोङो कालसारनि बेलायाव बिराद खम बा स्पर्ट्सनि बेलायावबाबो नैबे जोंनि मिंमां हालामाव बिराद खम बेनिखायनो आंबो खावलायो कि नैबे आयंमोनखौहाय आङो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय आं बिथांमोननो जासिहरबाय मानो होनना बुंब्ला जे बिथांमोनहा जे बैफोरबायदि बैसोआवबो गावनि बैफोरबायदि बैसोआवब्लाबो बिथांमोना नैबेखौहाय जे माने दिनैसिम फोथांनानै लाखिबाय दङ जाहाथे जोंनि नैबे फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफ्राबो जाहाथे जोंजों हाबफानानै सोलोंनानै लाखियो दानि जोंना मास्टार नैबे ट्रेनार आबौआ बुंबाय आंथ' बारा गोबाव हाला नंगौ बैसोखौ नायनानैथ' आबौआ बारा गोबावसिम हागोनखौ आंबो सानाखै बे बेलायाव जोंना नैबे आबौआ बुंदों कि जिथुआनो जाया मानो आं जिखौ रोंदों जाहाथे माने बियो थांनानै थाबाय थाथों बा माने आंनि अनगायै आरो गुबुनाबो सोलोंनानै जाहाथे माने बे भेमपाति आफादा बा बे इसिं टिमा थाबाय थायो होननानै आबौआ बुंबाय आबौनिफ्राय रोजा रोजा साबायखर दे आबौ दे ओमफ्राय लास्टआव होननायखौ बुंबाय जायफ्रा दिनैसिम बा नैबे बेलायाव गाबोन सम्पदनि बेलायाव सोरनिबा नै भेमपाति पार्टि जुदि नांगौब्ला नैबे जोंनि गगामुख नोलोबारि जराइगाव बे दायो दै आं जराइगाव टिमनि बिसोरो जराइगाव टिमजोंहाय नोंथांमोना कालेक्सन खालामनो हागोन बा माने जगाजग खालामलायनानै जुदि नांगौब्ला नोंथांमोना लांफैनो हागोन बिथांमोना दायो रिहार्सल खालामनानै रेडि बेखौनो आं खावलायबाय नोंथांमोना जुदि सोरनोबा नांगौब्ला अकल नैबे आं गगामुख धेमाजिनिखौल' होनाखै जुदि बाहेरायावबो जुदि नांगौब्ला नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनाब्लाबो नैबे आंनि थ्रुयैहाय कन्टेक्ट नाम्बार खालामब्लाबो बा आं स्क्रिनशटआव नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन बा आङो डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लांफैबानो जाबाय ओंखायनो आङो बेखौनो नोंथांमोननो मोनसे इनफरमेसन टाइपैहाय भिडिअ बानायना होबाय नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा नांगौबा कन्टेक्ट खालामनानै लांफैबानो जाबाय ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'बाय मोजां मोनोबा हाजासे शेयार खालामना हो आरो जायफ्रा मोनाखै बा बिथांमोनहाबो मोनहैथों आरो जुदि मिथियाखैमोनब्ला मिथिथों आरो सोरबाफ्रा जुदि सोलोंनो गोसो दंब्ला नोंथांमोना लागोन दा नोंथांमोना जुदि सोलोंनो गोसो दंबा बिथांमोनजों कालेक्सन कन्टेक्ट खालामलायनानै बिथांमोनजोंहाय माबे टाइमाव बिथांमोना बेफोरबायदि रिहार्सल होयो बेयाव फैनानै नोंथांमोनाबो बाहागो लाफैनानै सोलोंनो हागोन आरोखि ओंखायनो आङो बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिहरबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय ना दै मोजां मोनबाय नोंथांमोनखौबो गोसोआबो गोजोननाय मोनबाय ओंखायनो आङो भिडिअखौ दोनथ'बाय आरो अके बाबाय औ ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय नोंथांमोनहा अके बाबाय